आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आङो मैया दाख्लैबावै मोनसे टयलेटनि फार्स्ट इनस्टलमेन्ट रां हाबनायनि मोनसे भिडिअ' लानानै फैदोंमोन। नाथाय गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों, कमेन्ट बक्सआव राङा हाबाखै होननानै बुंदों। मानो हाबाखै आरो टयलेटनि राङा हाबनाया नंगौना नङा, बेनि जोङो A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। आरो नोंथाङा मा खालामबा टयलेटनि एप्लाइ खालामना दोननाय रांखौ नोंथाङा मोननो हागोन, जोङो बेनिबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। आरो जाय बिथांमोना गोदानै टयलेटखौ एप्लाइ बानायनो सानदों, नोंथांमोना बेखौ बोरै गावबा गावनि मबाइल फननि मददावनो एप्लाइ बानायना लानानै नोंथाङा टयलेट बानायनो थाखाय 12,000 रां नोंथाङा मोननो हागोन। जोङो बेनि A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन दाख्लैबावै राङा हाबमारदोंना हामाराखै। राङा 100% मानसिफोरनिया हाबदों। सोरनिया हाबदों होनबा जाय बिथांमोननिया ब्लक लेभेलाव जिअ'टेग खालामजानानै भेरिफाइ जानानै दंमोन, बिथांमोननि राङा हाबदों। नोंथांनि राङा हाबिनि जाहोनानो जाबाय नोंथाङा ब्लक लेभेलाव जिअ'टेग बानाय जायाखै, बेनि थाखायनो नोंथांनि राङा हाबाखै। दाख्लैबावै 1 लाख मानसिफोरा बे रांखौ मोनदों। 9,000 गिबियाव सोनानै होग्रोबाय बेनि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ। दाख्लैबावै गभर्नमेन्टआ 1 लाख मानसिनो बेखौ रांखौ सोनानै होदों। जाय बिथांमोना दासिमबो रांखौ मोननो हायाखै, नोंथांमोना मोनसे खामानि मावब्लाथाय बे टयलेटनि रांखौ मोननो हागौ। मानो होनब्ला टयलेट एप्लाइ बानायनाया गोबां मानसिफोरानो बानायदों, नाथाय बेनि जिअ'टेग बानायनाया खम मानसिफोरा बानायजादों। मानो होनोब्ला मानसि बेयाव सायख'नानै बानायदों। नोंथांमोना बेखौ खौरां लानांगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे पेजाव फैनांगोन। आङो बिनि प्रसेसखौ गोबां भिडिअ'आवनो देखायबाय। नोंथाङा नैबे गावबा गावनि टयलेट एप्लाइ बानायनायनि स्टेटासखौ नोंथाङा नैबे भिउ एप्लिकेसनाव थुनानै होनांगोन। बेबायदि जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों, आङो बेयाव गोबां मानसिनि एप्लाइ बानायना दोनदों, नाथाय आंनिया बेयाव सासेनियाबो राङा हाबाखै। मानो हाबाखै? बियो भेरिफाइ बानाय जायाखै, जिअ'टेग बानाय जायाखै, बेनि थाखायनो राङा हाबाखै। नोंथाङा बेबायदि मोनसे पेजखौ नोंथाङा बेखौ प्रिन्ट आउट खालामनांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों ट्रेक स्टेटास, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। आङो बेयाव सासे मानसिनियाव थुबाय। नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन। बेयाव आङो बेखौ ब्लार खालामनानै दोनदों। नोंथाङा नैबे स्टेटासखौ लानानै नोंथाङा ब्लक लेभेलाव खौरां लानांगोन। जेब्ला नोंथांनिया ब्लक लेभेलाव जिअ'टेग भेरिफाइ बानाय जागोन, अब्ला नोंथांनियाव राङा हाबगोन। गोबां मानसिफोरानो थालांदों। गामियाव साफा सानै मानसिफोराल' बे रांखौ मोननो हादों टयलेट बानायनो थाखाय। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ, राङा 100% हाबदों दाख्लैबावै जायनिया एप्रुभ जानानै दंमोन। जायनिया एप्रुभ जायाखै बिथांमोननि राङा हाबाखै। दानिया जोङो नायगोन नोंथाङा गोदानै टयलेटखौ एप्लाइ बानायनोब्ला नोंथाङा मबाइल फननि मददावनो बोरै एप्लाइ बानायनो, जाय बिथांमोना गोदानै बानायनो सानदों, जोङो बेनि प्रसेसखौ नायनोसै। आङो आगोलनि भिडिअ'आवबो बेनि गोबां भिडिअ' बानायबाय, थेवबो आं नैबेयाव खेबसे देखायबावनोसै नोंथाङा बोरै गावबा गावनि मबाइल फनावनो बोरै टयलेटखौ एप्लाइ बानायनानै लानो हायो। गिबियावनो नोंथाङा टयलेटखौ एप्लाइ बानायनो थाखाय नैबे पेजाव फैनांगोन। बेनि लिंकखौ आङो भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा गुगोलाव स्वच्छ भारत मिशन बेबायदि सार्च खालामबाबो डाइरेक्टलि नैबे पेजाव फैनानै नोंथाङा टयलेटखौ एप्लाइ बानायनो हागोन। दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एप्लिकेसन फ्रम फर IHHL, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों, नोंथाङा नैबेयाव गिबियावनो सिटिजेन रेजिस्ट्रेसन, नोंथाङा बेयाव रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव सिटिजेन रेजिस्ट्रेसन थुनानै नोंथाङा बेयाव रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन। जोङो बेयाव थुनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार आरो नोंथांनि नेम आरो नोंथाङा मेल फिमेल बेयाव क्लिक खालामनांगोन। आरो नोंथांनि रेसिडेन्सियेल एड्रेसखौ नोंथाङा बेयाव फुल लिरनानै होनांगोन। आरो नोंथाङा बेयाव स्टेटखौ गावबा गावनि स्टेटखौ बेबायदि क्लिक खालामनांगोन। आरो नैबे केपसाखौ होनानै नोंथाङा नैबेयाव साबमिट खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा मोनसे भेरिफाइ, नोंथांनि मबाइल नाम्बारा भेरिफाइ बानायजागोन आरो बेनो नोंथांनि लगइन ID जागोन। दानिया नोंथाङा बेयाव लगइन खालामनो थाखाय नैबे लगइनाव थुना होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय।
बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव भेरिफाइ खालामनाय नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बारखौ बहायनानै नोंथाङा नैबे गेट अटिपिआव थुनानै नोंथाङा नैबे केपसा नैबेयाव अटिपिखौ बहायनानै नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे गाहायाव बहायनानै नैबे साइन इनआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया आङो बेयाव अटिपिखौ बहायबाय, नैबेयाव जों दानिया साइन इन खालामनो हासिगोन। जोङो बेयाव दानिया साइन इन खालामसै। साइन इन खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज खेवगोन। बेयाव नोंथाङा नैबे थ्रि डटआव थुनांगोन नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय। जोङो दानिया बे थ्रि डटआव थुबाय आरो नोंथाङा नैबे निउ एप्लिकेसन नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। निउ एप्लिकेसनाव जोङो बेयाव थुबाय। निउ एप्लिकेसनाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे फर्म गेवगोन। फर्मा बे गांसेल' थागोन। बे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायनानै नोंथाङा एप्लाइ खालामना साबमिट होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनो हागोन। गिबियावनो नोंथांनि बेयाव स्टेटआ बेबायदि क्लिक थागोन। नोंथाङा बेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। नोंथांनि नैबेयाव ब्लकनि नेम, नोंथाङा ब्लकनि नेम गावबा गावनि ब्लकनि नामखौ बेबायदि सिलेक्ट बानायबानो जाबाय। दानिया बे VCDC ग्राम पन्सायतनि नामखौ नोंथाङा बेबायदि क्लिक बानायबानो जाबाय। आरो नोंथांनि भिलेज, नोंथाङा भिलेजखौ बेयाव बेबायदि क्लिक बानायबानो जाबाय। आरो नैबेयाव नोंथांनि हेबिटेसन नेम गामिनि नोंथाङा बेबायदि क्लिक बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार कार्डआव थानाय नामखौ नोंथाङा नैबेयाव मोजाङै बहायना होबानो जाबाय। नामखौ नोंथांनि नैबेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबेयाव टिक बहायनानै नोंथाङा नैबे भेरिफाइ आधार नं नोंथाङा बेयाव खेबसे क्लिक खालामना होनांगोन। अब्लानो नोंथांनि आधारा भेरिफाइ जागोन। दानिया नोंथांनि बेयाव फादार बा हासबेन्डनि नाम, हाबा जानाय हिन्जावफोरा नैबेयाव हासबेन्डनि नामखौ होजागोन। दानिया नोंथांनि जेन्डार मेल फिमेल नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन बेयाव। आरो नोंथांनि केटेगरिखौ नोंथाङा नैबेयाव कार्डनि APL कार्ड BPL कार्ड नोंथांनाव बबे मोनसे कार्डआ दं नोंथाङा बेबायदि क्लिक बानायनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव साब केटेगरियाव नोंथांनि SC ST नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन। जोंनिया ST बर'फोरनिया बेबायदि क्लिक बानायनांगोन। दानिया नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारा नैबेयाव अट'मेटिक श' जागोन। नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बार बहायनांगोन आरो नैबेयाव इमेल ID आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि एड्रेसखौ मोजाङै फुल एड्रेसखौ लिरना होबानो जाबाय। दानिया बेयो जोब्बाय। दानिया नोंथाङा नैबे सेक्सन Cआव नोंथांनि बेंकनि डिटेल्सखौ होनांगोन। नोंथांनि IFC बेंकनि IFCखौ नोंथाङा पासबुकआव नायनानै नैबेयाव नोंथाङा नैबेयाव बहायना होनाय लोगोनो बेयाव गासैबो डाटा IFCआव बेंक एकाउन्ट गासैबो बेंकनि डिटेल्सआ बेयाव नैबे गाहायाव अट'मेटिक श' जागोन। नोंथाङा नैबेयाव IFCखौ बहायना होनाय लोगो लोगोनो दानिया बे खामानिया जोब्बाय। दानिया नोंथांनि बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव खेबसे बहायनांगोन। नैबे गोजौनि बक्सआव खेबसे बहायनांगोन आरो नैबेयाव खेबसे बहायनानै कनफार्म जागोन बेयो। नैबेयाव खेबनै बहायनांगोन नोंथाङा। दानिया नोंथांनि एकाउन्टनि पासबुक नैबेयाव पासबुकखौ नोंथाङा नैबे चइस फाइलाव थांनानै नोंथाङा आपल'ड खालामनानै होनांगोन। नोंथाङा गेलारिनिफ्राय लानानै नोंथाङा बेखौ पासबुकखौ नैबे 200 KBनि गाहायाव नोंथाङा नैबे PDF JPG आरो नैबे PNG फर्मेटआव नोंथाङा 200 KB बेबायदि नोंथाङा बानायनानै बेखौ आपल'ड खालामनानै होनांगोन। आरो नैबेयाव एप्लाइ खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि बे टयलेटनि एप्लाइआ साक्सेसफुलि एप्लाइ जागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।